हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनाली नोंथांमोना एडमिट मोनबाय एन्ड एग्जाम थाखाय रेडि जादो बेनो जाबाय कम्बाइन एग्जाम जागोन दा मोनब्रैजों पोस्टआव नोंथांमोना मोनसेल' एग्जाम मोनगोन बेनो जाबाय कम्बाइन एग्जाम आरो बे एग्जामा जानो फैगासिनो 9 एप्रिलाव एबा नेक्स्ट सानडेआव दा बेसेबां काट अफ नोंथांमोना नांगोन फाइनाल रिजाल्ट मोननो एन्ड बेयाव एग्जामा माबादि सिस्टेमाव जागोन सिलेबास माबादि जागोन जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन दा बेनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा बड' जब इनफोआव थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना गोबां साख्रिनि रिजाल्ट्स फैगासिनो दङ आरो गोदान गोदान भेकेन्सि फैगासिनो दङ स' बिनिफ्राय जायफ्रा थालांबाय नोंथांमोना जेबो जिंगासिनो गैया मानोना गोदान भेकेन्सिस फैगासिनो दङ AVUB कनस्टेबलाव आसाम पुलिसाव आरो लोगोसे गोबां कमान्ड' लेभेलावबो साख्रि फैगोन स' नोंथांमोना जास्ट प्रेक्टिस खालामबाय था एन्ड नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना मोजां पारफरमेन्स होबानो जाबाय जाहाथे काट अफ फैयो स' बिनिफ्राय अफिशियेल वेबसाइटआव फैयोब्ला नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड दङ बेयाव खनसे क्लिक खालामना होदो आरो बेयाव खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन अके स' बिनिफ्राय नोंथांमोननि काट अफ होनोब्ला जास्ट AFPF कनस्टेबलाव आं नायनो मोननाय बायदिब्ला 31.28 बेबायदि थांदों एन्ड बिनिफ्राय गार्डआव जास्ट नोंथांमोना 32 पॉइंट सामथिं एबा 33 बेबायदि सिस्टेमाव थांदों एन्ड जेल वेल्डार एबा एक्साइजआवहाय 36 गाहाम थांनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों मानोना पस्टआ खममोन नालाय स' बेयाव नोंथांमोना पास जानाय लोगो लोगो बे नङा जे साख्रि मोनसिगोन बाट नोंथांमोना एग्जाम पास जानांगोन अब्लासो नोंथांमोना साख्रि मोननो हागोन दा बे एग्जामावनो माबादि कुइसन एबा सिस्टेमाव लांगोन जों डिटेल्सखौ नायगोन एन्ड फाइनाल काट अफ बेसेबां थांगोन बायदि जों एनालाइज खालामगोन जाहाथे नोंथांमोना बयबो रेडि जायो एग्जाम होनो मानोना एग्जामा देरसिन एग्जाम पास जाबासो नोंथांमोना साख्रि मोनगोन दा फिजिकेलाव काट अफ गोजौ मोनदोंबाबो स' एग्जाम हायाबा स' नोंथांमोना साख्रि मोना आरो जायफ्रा खम काट अफ मोनदों जेने थेने क्वालिफाइ जादों एग्जामाव मोजां नाम्बार मोनबानो नोंथांमोनाबो साख्रि मोनो जेबो प्रब्लेम गैया अके दा बेखायनो एग्जामाव बेसेबां काट अफ थांगोन बायदि आरो माबादि कुइसन एबा एग्जाम फैगोन जों बेखौ डिटेल्सखौ नायनोसै दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेसन दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय मोनसेल' एग्जाम जागोन बेनो जाबाय कम्बाइन एग्जाम आरो बे एग्जामा अफलाइन जागोन नोंथांमोना मोनब्रै पोस्ट एबा मोननै पोस्टआव सेलेक्ट जादोंबा मोनसेल' एग्जाम जागोन आरो नोंथांमोना डाबल पोस्टआव सेलेक्ट जानाया मेक्सिमाम चान्स दङ मोनसे नङा मोनसे साख्रि जानायनि अके स' बेखायनो नोंथांमोना मोजां नाजानांगोन जायखिजाया पास जागोन नोंथांमोना बेयाव साख्रि मोननायनि चान्सआ दंखायो स' बिदिब्ला सिलेबासा मा फैगोन नोंथांमोननि पोस्ट लाइ पोस्टआव एबा माबादि सिलेक्सन जों बेखौबो नायनोसै फैदो दा नायदो बे जाबाय अफिशियेल नटिफिकेसन आरो बेयाव नोंथांमोना कम्बाइन एग्जाम जागोन जायफ्रा बुजिया कम्बाइन माने मोननै मोनथामजों एग्जाम जागोन बेखौ कम्बाइन एग्जाम होनो पोस्ट लाइ पोस्ट नोंथांमोना गाव गावबाव थागोन काट अफआ एन्ड बिनिफ्राय बेयाव बेसेबां कुइसन फैगोन होनोब्ला स' नोंथांमोना 100 कुइसन फैगोन आरो बेयाव नोंथांमोना क्लास 9, 10 लेभेलनि कुइसन दाननाय जागोन बेखौ नायना ला स' गासै माल्टिपल टाइपनि कुइसन फैगोन अबजेक्टिभ टाइपनि एन्ड बिनिफ्राय 50 नाम्बारनि एग्जाम जागोन बेयाव मोनसे हायोबा नोंथांमोना हाफल' मोनगोन मोननै हाबासो नोंथांमोना 1 नाम्बार मोननाय जागोन अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड बेयाव नेगेटिभ मार्किं गैया माने नोंथाङा एन्सारखौ रं होबाबो बेयाव जेबो माइनास पइन्ट थाया अके स' बेखायनो जेसेबां हायो नोंथांमोना कुइसनखौ दोनबोनाङा जास्ट ब्लेंक खालामनाङा गासैखौबो लिरबोजोब अब्लानो नोंहा चान्सआ थायो जुदि जादोंब्ला अके एन्ड बिनिफ्राय साबजेक्ट स' साबजेक्टखौ नोंथांमोना फल' खालामथारनांगोन जायफ्रा मोजां फरायबोदों नोंथांमोना चान्सआ मोजां फैगासिनो दङ बेनो जाबाय मेथ्स फार्स्टआवनो नोंथांमोना मेथ्स क्लास 9, 10 लेभेलनि फैथारगोन एन्ड बेनिफ्राय जेनेरेल इंलिसाव स' नोंथांमोना ग्रामार सेन्टेन्स एरर सेन्टेन्स कारेक्सन बेबायदि फैगोन एन्ड बेनिफ्राय मोस्ट इम्परटेन्ट जाहैबाय लजिकेल रिजनिं एन्ड मेन्टेल एबिलिटि स' बेखौ नोंथांमोना ACC बायदि रिजनिं मोनगोन बेखौ मोजाङै नायदो एन्ड बेनिफ्राय लेटेस्टआ जाहैबाय आसाम हिस्टरि अके आसाम हिस्टरि नोंथांमोना रोंनाय जाथारनांगोन एन्ड बेनिफ्राय जिअग्राफि पलिटि एन्ड इक'नमि स' नोंथांमोना पलिटिक्सनि सायावबो नलेज थानांगोन जिअग्राफिनि सायाव इक'नमिनि सायाव एन्ड बेनिफ्राय आसाम हिस्टरि सायाव नोंथांमोना थानांगोन एन्ड बेनिफ्राय लास्टआव जेनेरेल एवारनेस दङ जिके दङ एन्ड कारेन्ट एफेयार्स दङ अके स' बे कारेन्ट एफेयार्सखौ नोंथांमोना 2022 नि लास्ट जोबनायनि मान्थसिम एन्ड बेनिफ्राय 2023 निफ्राय मार्चसिम थ' नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो मानोना कुइसन पेपारा अलरेडि दानखाबाय नालाय मार्चसिम अके मार्चसिम चान्सआ दङ 2022 नि लास्टनिफ्राय मार्चसिम चान्सआ दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे फल' खालामो एन्ड बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्सखौ जाहाथे नोंथांमोनाहाय नायो अके मा बर'जों जागोन 100% नोंथांमोना बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन गावनि लेंगुवेज नोंथांमोना कुइसनखौ नायनो हागोन एन्ड बेनिफ्राय एन्सारखौ नोंथांमोना होनो हागोन स' बेनिफ्राय नोंथांमोना 50 मार्क्सनि स' बिनिफ्राय एग्जाम पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना जायफ्रा फरेस्ट नोंथांमोना ग्रेड 1 बेनिफ्राय गार्डआव एप्लाइ खालामदोंना बेयाव पास जायोबा 26 किल'मिटार थाबायनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 4 आवार्सआवहाय थाबायनांगोन आरो बेयाव थाबायना पास जायोबासो नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्ट लागोन 1:2 स' नोंथांमोनखौ मोनसे पस्टआव सानै लेंहरनाय जागोन भाइभा टेस्टनि थाखाय नाम्बार 5 दङ आरो बेयाव नोंथांमोना पास जायोबा फाइनाल लिस्टआ फैनाय जागोन स' बिनिफ्राय AFPF कनस्टेबलाव जेल वार्डाराव थाबायनाय गैला जास्ट एग्जाम पास जाबानो नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्ट लासिगोन एन्ड बेनिफ्राय फाइनाल काट अफ थांसिगोन अके
दा फाइनाल एग्जाम होनोब्ला स' नोंथांमोननि कनस्टेबलाव हमना ला 100 दङ एन्ड बेनिफ्राय ड्राइभारावबो 110 दङ अके माने दाखालि स्किल टेस्ट जाबाय 10 मार्क्सनि एन्ड एनसिसि दङब्ला नोंथांमोना एक्सट्रा नाम्बार मोननाय जागोन दा लोगोफोर दानि जों एनालाइज खालामसै काट अफखौहाय फाइनाल काट अफ दा एसे एनै गोरोबो नाथाय एसे एनै गोरोबबाबो एसे खम बारा थांगोन जास्ट नोंथांमोना एनालाइज खालामगोन फिजिकेल टेस्टनि काट अफखौ लानानै दा लोगोफोर AFPF कनस्टेबलाव जों रायलायगोन दा सिलेक्शन प्रसेसआ 100नि अके अब्ला नोंथांमोना मोनदोंमोन मिनिमाम 31 एन्ड एग्जामाव नोंथांमोना गैयाब्लाबो 38 टारगेट स' 38 टारगेट एन्ड बिनिफ्राय भाइभा टेस्टआव नोंथांमोना नाम्बार 5 अके अब्ला नोंथांमोना बेबायदि मोनबाय 74 प्लास नोंथांमोना एसे बारा थांगोन हमना ला 74 निफ्राय जास्ट 76 नि गेजेराव जुदि STP आव लानो हायोब्ला स' नोंथांमोना जब मोननायनि चान्सआ दङ बायदि मोनदों दा बेबायदि थांनाय बायदि मोनदों बा थांगोन बायदि एन्ड बिनिफ्राय गार्डआव एसे बारा थांगोन फरेस्ट गार्डआव नोंथांमोना फरेस्ट गार्डआव एसे बारा थांगोन दा लोगोफोर फरेस्ट गार्डआव अके दा नोंथांमोननि फरेस्ट गार्डआव हमना ला 33 थांदों फिजिकेलाव एग्जाम्पल एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामाव जुदि 40 लानो हायोब्ला स' अब्ला नोंथांमोना 73 प्लास नोंथांमोना ओरैहाय थाबाय भाइभा टेस्टआव अब्ला 79 अके जास्ट 79 निफ्राय नोंथांमोना 80 नि गेजेराव लानो हायोबा फरेस्ट गार्डआव थांनायनि चान्सआ दङ बाट बिनि एसे खम बारा थांगोन बाट फिमेला एसे खम थांगोन नोंथांमोना फिमेला 70 प्लास थांखागोन जास्ट बेखौ नोंथांमोना जाथेनो हायो एन्ड हौवाफोरा 80 नि खाथियाव थाहैनायनि चान्सेसआ दङ स' बेनोमोन आरो एनालाइज काट अफ एन्ड बेनिफ्राय गुबुन पस्टआव नोंथांमोना ड्राइभार टेस्टआव जाहाथे मोजां होयो एन्ड बेनिफ्राय फरेस्ट ग्रेड 1 आव नेक्स्ट भिडिअ फैगोन एसाइनि थाखाय एन्सार किसनि थाखाय आं आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय एन्ड लाइक कमेन्ट शेयार आरो हानायसेबां शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन बेफोरबायदि लेटेस्ट आपडेट मोननो